नै बिराद मोजां मोनजायो ने आनै औ मोनजायो बिराद माइब्रानि गोथाव आरोखि स्पेसियेल' नै जाग्राफ्राबो ग्रोनल' दं गोथाव दा औ दे ओमफ्राय नै खमलाबो फानदों खैला मैला बाजाराव बेथ' बाजार जाहैबाय सप्तायाव खेबनै बाजार जायो सुनिबार मंगलबार ओमफ्राय दा थांफिननोसै आरो जोङो बेदराबो ग्रोनल' फानदों नै दिनै अमा बेदरा दे थांनोसै सालथे सालथेलायनायबो एन'भा गारियावहाय ब्लइड होलांनोसै फैगौरा नै बेदरा आइजोफ्राबो फानोलै जोंनि खैला मैलाना नै हौवाफोरखौ नांलाया गावसोरनो देयो गावसोरनो हयो गावसोरनो फानो दिनै दंफैयो आङो चिरां जिल्ला खैला मैलानि जवाहरलाल नेहरू मिनि स्टेडियाम फिल्डआवहाय दा बेयाव मानो दंफैयो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायलांगासिनो दङ खैला मैला जानानै नामायबोबाय ओमफ्राय नै प्रग्रामा बेयावनो जागासिनो दङ नै आं एसे हाबलाङि नै माथो थाफैदों नामा थाफैयाखै आं आदसा दे एक्चुअली आं आलासि लाबोदों ए दे ब्रादार गुवाहाटी एयारपर्टनिफ्राय बेवहाय आलासि ओमफ्राय प्रग्रामा जाहैबाय बङाइगाव सार्केल इउथ कमिटिनि 50 बोसोरनि गल्डेन जुबिलि सोलिगासिनो दङ ओमफ्राय बेजों लोगोसेनो 70 बोसोरारि बाइबेल जथुम्मायाबो बेजोंनो प्लास सोलिगासिनो दं आरो दा आङो रिसेपसन अफिसाव सफैबाय ओमफ्राय ओरैहाय सार दङ नै आं सारनावहाय फंनैसो मिथिना लानि जिथुनाखि दायो BCYC प्रग्रामा जागासिनो दं सार बियो सानबैसेनि हाबाफारि लानानै जादों ओमफ्राय चिफ गेस्ट हिसाबै बेयावहाय बबेनिफ्राय नुजाफैदों सार जेनेबा खुलुमबाय आङो नैबे सोलिबाय थानाय जोंनि BCYCनि गल्डेन जुबिलि सेलिब्रेसननि रिसेपसन कमिटिनि चेयारमेन आङो बेखौनो फोरमायनो सानदों नोंथांनि सोंनाय बादि थांनाय 22 तारिखनिफ्राय बे प्रग्रामा जादों आरो स्पेसियेलि 23 अक्ट'आ इयुथफोरनि गल्डेन जुबिलि सेलिब्रेसन हिसाबै जानानै थांबाय बियो मैया मोजाङैनो मोजां जानानै थांबाय बेवहाय आलासि महरै लिंहरदों इन्डियान इभेन्जेलिकेल टीमनि ट्रेनार ब्रादार बनि कयकाल थमास बिथाङा जागायजेननायनिफ्रायनो दंफैयो गाबोनसिम थागोन गाबोन मोनासिम ओमफ्राय दिनै आरो गाबोन माने 24-25 बेवहाय जोंनि बङाइगाव सार्केल पेरेन्ट कमिटिनि एनुवेल कनफारेन्स 70 माने 70थि एनुवेल कनफारेन्सआ जागोन आरो इयुथनियाथ' मैया गल्डेन जुबिलि जाबाय ओमफ्राय पेरेन्ट कमिटिनिया दिनै आरो गाबोन प्रग्रामा गाबोन मोनायाव जोबगोन आरो चिफ गेस्टआ बेनो सार ने होमबा सार दा नैबेयाव नुदों डेलिगेट थाफैनायफोरनि थाखायहाय कुपन हरो होनदां ने कुपन लाजोबनांगौ ने डेलिगेटफ्राबो बेबायदि आरोखि नानिमोना होदों नैबेयावहाय रिसेपसन अफिसावहाय बैयावहाय जायफोरनो गोथार बिजाबनि प्रयजन जायो बिथांमोना बायनानै लानो हागोन आरो बेयाव ओमफ्राय बेजों लोगोसे हठात सोरबाफोर डेलिगेट थाफैनाय मानायफोराव माबा मोनसे लोमजानाय साजानायफोर जायोब्ला नैबेयावहाय दङ मेडिकेल डिपार्टमेन्टनिफ्राय दंफैखायो होननाय नै सारबो दङ ओमफ्राय ओरै दङ नै मेडाम ओमफ्राय जेनेबा खबर सबर मोजांखा दा मेडाम ने ओमफ्राय ओरै मेडिकेल डिपार्टमेन्टनिफ्राय दंफैयो फंनैसो बुंहरदो जेनेबा जोङो दा बेयाव मेडिकेल डिपार्टमेन्टनिफ्राय जोंना बे गासिबो सरकारनि जोब आरो ओमफ्राय जोङो बेवहाय माने सानब्रै गाहाम प्रग्राम नालाय दा बे सानब्रै गाहाम प्रग्रामावहाय बिदिनो सोरबाबा थाफैनानै जथुमबाय थानानै गेस एरि जायो नालाय ओमफ्राय बिदिनो लोमजाफैयो इमारजेन्सिनि थाखाय जोङो बिदिनो मेडिसिनफोरजों लोगोसे जोङो सोरबाफोर जुदि मोनथियै दंबावोब्ला आरो मोनथिनायफ्राथ' लांफैगासिनो दङ मोनथियैफोर दङब्ला लांफैनो हागोन माने जोङो बेयाव 10थासिम 9था 10थासिम बेबायदिसिम थायो आरो दा बेवहाय इमारजेन्सिनि थाखाय आरो एसेबां जोङो जुदि गोब्राब लोमजायोबा जोंहा खाथियावनो हस्पिटाल दंखायो सरकारि हस्पिटाल जोङो बेवहाय ट्रान्सफार खालामहरो आरो थेंक इउ मेडाम मिथिहरनायनि थाखाय नै फंबायमोना भलन्टियार ने मा गामि बाबु नोंसिनिया दिखियाजुलि सोर दे साबेसेसो फैदों नोंसोर जों साबा ओमफ्राय डेलिगेट हिसाबैबो थाफैदों दा दे गोजोनथाव खौरां नै ओरैहाय फुरा बे प्रग्राम जागासिनो दं बेयावहाय माने बे मेन पेन्डेला बेनो आरो नै ओमफ्राय नै ओरैहाय भलन्टियारफोर ने ब्रादारमोन बबेनिफ्राय मा मिदिनिफुर लालबिथि दे
खाथियावनो ओमफ्राय नै ओरैहाय नैयाव बास्केटबल गेलेग्रा दङ आरो ओमफ्राय डेलिगेटफोरा बैथिंजाय दङ ओमफ्राय मोनायावहाय बेलासियावथ' कालचार प्रग्राम जागोनदां बैयावहाय बिराद गिदिर स्टेज बानायगासिनो दं आं एसे देखायनि नैबेयावनो जागोन कालचार प्रग्रामा ओरैबायदि मोजां खालामबायना नै फुरा लाइटिं गोजा आरोखि जेरैबो ओरैबायदि मोजां जागोन बेयावहाय नै ओरैहाय फुरा मानसिया बुंजोबगोन बेयावहाय दा फुरा बेखौ सेटिं खालामगासिनो नै हाइ बक्स ल' बक्स फुरा बेवहाय दा मेन गेटआ बेनो नै पेन्डेल सिंनि मेन गेट जाहैबाय बियो ओमफ्राय नै बिनानावमोना इयाव फट' लालादोंमोन ने नानि नै फट' लालादोंमोन आरो बिसोरो ओमफ्राय नै बेनो नै गल्डेन जुबुलि आरो जास्ट जोब्बाय आरो दायो दा आं एसे डेक'रेसनफोरखौ देखायबाय आरो बे खनसेयाव आरोबाव एनाउन्समेन्टखौ आं खालामनो गोसो जादों बे जाहैबाय BCC निफ्राय गल्डेन जुबुलि देग्लायनि फान्जियाव होजाखानाय बाइबेल टेक्स्ट लोगोसे सानथामनि हाबाफारि लानानै जागासिनो आरो बे प्रग्रामा ओमफ्राय आं एसे गुबुनजों देखायबावनि इउथ कमिटि वमेन कमिटि पेरेन्ट कमिटि सानडे स्कुल टिचार लिडारफोर गासिबो गांफा बायनांजोबदों आरोमा बेखिनिखौनो बयनिजों बुंनानै खावलायनानै दोनबाय बेवहाय गोबांथार बेफोरबायदि सेल्फि जन बानायनानै दोनदों ओमफ्राय ओरैहाय नै लोगो मोनदों ट्रिनिटि इंलिश स्कुलनि मेडामखौहाय ने थेंक इउ मेडाम लोगो मोननायनि थाखाय ओमफ्राय नै मेडाम जिलिना औ मेडिकेलनि ओमफ्राय जेनेबा नोंसिनि बे ट्रिनिटि इंलिश स्कुलाव दासिमाव बेसेबांसो फरायसाफोर दङ मेडाम दायो टटेल जोंनि स्कुलावहाय 275 स्टुडेन्टसफोर दङ ओमफ्राय टिचिं स्टाफफ्रा 20 जन दङ 20 बेनिफ्राय नन टिचिंफोरबो दङ नन टिचिं आइआ दङ सानै ओमफ्राय दा जोंहा स्कुलावहाय एडमिसननि थाखायहाय नार्सारि केजिनि थाखाय जोङो फ्रि एडमिसन होगासिनो दङ नोंथांमोना गोसो गुदुं जानानै फैनो हागोन जोंनि स्कुलाव गथ' गथायफोरखौहाय फोरोंनो थाखाय जोंहा इनाफ सुबिदाफोरखौ जों होयो जेसेबांखिनि जोङो होनांगौ गथ'फोरनि थाखाय दा जिहेतु नार्सारि केजिनि थाखाय जोङो एडमिसनखौ माबा खालामदों फ्रि होगासिनो दङ फर्मफोरखौ लांफैनो हागोन स्कुलाव जोंना बेनारफ्राव होनाय दङ कन्टेक्ट नाम्बार होनाय दङ बेयावहाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानैहाय स्कुलावहाय थांनो हागोन लायनो हागोन दा एडमिसनफ्रा माबागासिनो औ नार्सारि केजिनिखौहाय जोङो खालामगासिनो दङ दायो आरो गुबुनफ्राबो थांनानैहाय फर्मफोरखौहाय कालेक्ट खालामनो हागोन ओमफ्राय जोंना मोनसे फिसा प्रसिजर दङ जोङो माबा लायो एन्ट्रेन्स एग्जाम लायो ओमफ्राय गुबुन स्कुलनिफ्राय फैनायफोरखौ एसे टेस्ट खालामो जोङो बेसेबां बिसोरनि केपाबिलिटिसफ्रा एन्ट्रेन्स टेस्ट लानायजों लोगोसे बिसोरनि मार्क्सफोरखौ नायनानै जोङो होयो दा गोजोननाय थाबाय मेडामनिसिम दिनैहाय BCYC प्रग्रामाव जे मेडामखौबो लोगो मोनफैदों एसे स्कुलनि बागैबो रायलायनाय जाबाय ने मेडाम थेंक इउ मेडाम बेखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय स्पेशलि इनभिटेसन हरदों जोंनि स्कुलनिफ्राय जोङो स्टुडेन्ट स्टाफ गासिबो ज' जानानै जोङो फैदों बाहाय 127 टिचिं नन टिचिं स्टुडेन्ट जानानै जोङो टटेल नाम्बार 127 नुजाफैनो हादों जों मोननै पारफरमेन्स होदों ओमफ्राय दा आङो प्रिन्सिपाल हिसाबैहाय दायथ' आंनाव थाबाय हिसाबै आङो गासैखौबो अभारअल नायनानै बिसोरखौ मेनेजमेन्टखौ लानानै नुजाफैनाय जादों आरो ठीक আছে मेडाम नानि दाउब'आ बिरनो नागिरबाय मोजां मोजां डेक'रेसन खालामदों नै बेयावहायबो बेबायदि आरो दाउब' हनै खासिखौ अरिजिनेल होफैनांगौमोन इयाव ओइलाय माथो कुसुमालाय आंलाय अरिजिनेल होफैनांगौमोन खासिखौ नायालाय अरिजिनेल नैबे कुसुमाखौ आंलाय अरिजिनेलसोनो दंफांनिसो खावसुमा दंफांनि आरो थेवबो सेम बायदि नुलायलाङो नै औ दा बिबार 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 बरिया बरिया बानायदों नै बिबारनि गथ'फ्रा बेयावहाय बिराद जुमखा नै नानिमोन मोजां मोनदों बाबा नै गेलेनाया बोरैबा फिथिंगोन बोरैबा नै हमथा हमथा हनै फिथिंगोन हनै बिदि आरो एसे गोबाङैनो मोजां मोजां जायगाफोर बानायनानै दोनदों सेल्फि जन माबा माबि आरो नै बेबो बैथिंजायबो बानायदों नै नानिमोना फट' लादों मोजां दा खबर सबर
औ दे लाबाय था 50 इयार्स जानाय लोगो लोगो गल्डेन जुबलि आरो मानसि सोबाव बेहा फट' लानायनि स्टाइला नुबाय थोस देन्जारलै बिसिना फट' लानायनि स्टाइला जोंखौबा दान्दा बोथियो ना मायो लायदा ओरैबो बिनानावमोना मा गामि माने ए नोंसिनिलाय एखे ओमफ्राय नोंसिना मा गामि ए दे मोजाङै ओंखारबायलै जोङो दायो